बे जाथायखौ आं दानि बेलासियाव 6 बाजि रिंगायाव नुनाय जादों। ओमफ्राय आं बेखौ सानबाय एफाग्राब बिदि जाथारदों नामा होननानै। दाथ' एफाग्राब अखाबो हायाखै, नाथाय आइ दैमानि माथावरिया बायख्लानानै बा बायफ्लंनानै गामियाव हाबफैदों आरो गामियानो सिलिंखार जाजोब्बाय। बे जाथाया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नदियापारा गामियाव जादों। गासै बे दैबानायाव 84टा न'खर खहा जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां लोगोफोर। बे चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय बोसोरावबो जादोंमोन आरो बे बोसोरावबो जाबाय। आं नुवाखै नोंथांमोना भिडिअखौ। आं भिडिअखौ नायनानै गोबां दुखु मोनदों। बेहाय आबैमोना गोबां गाबदों, मिथिबायना, गावसोरनि दुखुखौ फोरमायदों। गावसोरनि न'खरा सिलिंखार जाबाय, बबेयाव थागोन बबेयाव मागोन मा खालामगोन, मिथिबायना। बेबायदि जाथाय जायोब्लाथाय नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ, नोंथांमोनजों जाफेराखैब्लाबो एसेब्लाबो हमदांनो हायै जानांगौ। मोनसे न'खराव मा थायो लोगोफोर? मोनसे न'खराव मोसौ थायो, बोरमा थायो, अमा थायो, गोबां बुस्थुफोर थायो। दा बेफोर बुस्थुफोरा गासैबो दैबानाजों सिलिंखार जाजायोब्ला माबायदि मोनगोन? हमनानै ला गय बागान, माइ फोथार बा आबादथिलिफोरा नस्थ' जाजोब्बाय, अब्ला माखौ जाबावगोन? बेबायदि जायो आरोना लोगोफोर। दा बेनिखायनो गोबां दुखुनांथाव खौरां बियो जोंनि बे बिटिसिआव। दा बेखौ जोंनि बिटिसिनि जायबा बिटिसिखौ सालायबाय दं गभर्नर बिथां जगदीश मुखी, बिथाङा बेनि सायाव एसे नायबिजिरनानै थाबैनो गोख्रों नोजोर होनांगौ आरो थाबैनो जायबा बिथांमोना बे दैबानानि गेजेरजों न'खरफोर सिलिंखार जाजादों बिथांमोना गावसोरनि न'खरखौ मोनफिननांगौ आरो जिखिनि लस जादों बेखिनिखौ मोनफिननांगौ। बेखौनो जोङो मिजिंथियो। जोबोद दुखु मोनोना नोंथांमोन बेबायदि जोंनि बर' आइजोफोरखौ गाबलाय खुलाय नुयोब्लाथाय। दै गेजेराव बिथांमोना गाबगासिनो दं, नायबानो जाबाय नै।